रावबो गैथारलाथ' आरो न'आव नै इसायाबो देहा गाज्रि गाबोन सबनैनो हस्पिटालाव थांनो गोनां जाब्ला बेथ' जोंखौ लिंहरथारगोन दे बारा जिंगासिनांगौ गैया आं मैया गिर्जायाव थांखादों आरो आङो गाबै गाबै इसोरनियाव निमाहा बिदों आरो आइ आरो अलंबारा फैफिनथोंसै होननानै आङो इसोरनियाव गाबै गाबै आरज बिखादों बिसोरो सफैखाथारगोन नोंसोरो थाङैनि सिगाङावनो दे दैजि फिसा नोंबो बारा सिन्था दाजा नोमफाया सफैगोन दे हा नोमफा गैयाथो माथो जाखो आं दङ ना आयै नों थाब्लाबो आंहा आद्रा मानो होनोब्ला नों अननाय बायदि आफाया नोंनिफ्राय बांसिन अनो आंखौ आफा अननाय बायदि नों आंनो अननाय होनो हाया खोनादोंना सोरांस्रि आंनि फिसाजोआ माबायदि राव बुङो दे नोंसोर बिमा फिसानि गेजेराव आंलाय मा होननानै हाबनो दा माबा बुंगोन माबासो दाय जागोन जोमै जोंबो बेबायदि न'आव हाबनानै थाबाय थाब्ला आइमोनखौ मोननाय नङा जोंबो नागिरनो नांसिगोन औ आयं जोंबो नागिरनो नांसिगोन नै इसाया फन हरदों हेलौ औ इसा बुं आयै आं खामानिखौनो मावनो हायाखै आयै नोंहा जुदि जेबो प्रब्लेम गैयाब्ला नों जोंहानाव थाफैथ'दो ना साननैसो आंनि देहा हामसान्दि इसा न'आवबो रावबो गैया नोंनि आदै अलंबाराबो गैया आबैबो गैया दा नोंनि नोमफा आं आरो नोंनि मादै नोंनि बिनानाव दैजि साब्रैजोंल' दङ दा आं थांबा न'आवबो रावबोआनो गैया जागोन एथ' गिदिर न'आव मानसि गैयाब्ला खालि खालि बोरै जानांगोन इसा नोंसालाय माथो थाखा फैसानि जेबो आंखालानो गैथारा थोजासे थाखा फैसा दङ हा रोनजों रायलायनानै सोरखौबाफोर खामानि मावग्रा लाबोनो हाया आयै रोनजों बे खोथाखौनो रायलायनो आं नागिरदोंमोन नाथाय रोना दिनै आं बिनो खुसिया ओंख्रि संना होयिखौनो खुसियाखौ बियो जि दखानाव बायदों बेयाव हैफिनलायबाय बियो जोबोद रागा जोंदों आयै आं बिजों जेबोखौनो रायलायनो मोनासै मा औ आयै जोबोद उसुबिदा जानानै दङ नों फैथ'दो हाबाब बेबायदि समावबो जावायसोआ नोंखौ रागासो जोंबावदों दालाय आं मा खालामनांगौ फिसा न'खौबो गारनानै थांनो हाया आरो नोंखौबो नागारनो हाया आयं आब' इसाखौ बुंहर आं थांगोन हा नोंहालाय स्कुलालाय नोंहा स्कुल गैया होमबा नोंहा क्लास गैया नों थांनानै बेयावलाय मा खालामहैनांगौ जाखो क्लास थाब्लाबो आं थांगोन आब' इसाया बेबायदि अबस्थायाव एसेबां खस्थ' मावनो गोनां जादों जानो हागौ हारसिं आयं थौ आंखौ दोननानै फै आं थांगोन आब' इसाजों आयै नों जेबो दा बुंखा नोंनि थाखाय आबै थांबाय आरो नोंनि थाखायनो आफायाबो आबैखौ नागिरनो ओंखारलांबाय न'आव आफाबो गैया आबैबो गैया आं न'आव थानोनो गोजोनखायाखै आब' इसा लाहारावनो थांनानै थाहैनोसै दे इसा नै नोंनि बिनानाव दैजियानो थांनोसैनो दे आं बेखौनो दोननानै फैनोसै बिनानाव दैजि फैगोन आयौ आं जोबोर गोजोनबाय बिनानाव दैजियानो फैथों आंखौ मदद खालामफैथोंसै दैजि नों खोथा मानिया जोमै दे साननैसोल'खासो बारा सम गैखाला गथ'आबो मोनखासिगोन बे साननैसोआव बिब'खौ सहाय हैथोंसै ओइ जोमै एसे बुजिना नोंबो बिहा क्लास दङ सिरि थायो नोङो क्लास क्लास बुंबाय थानो नाङा ओरैनोब्लाबो एसां गिदिर गिदिर फरायब्लाबो माथो दानि जुगाव साख्रिखौनो मोननो थांखाया देनां गथ'फोरखौ ABCD 1 2 3 फोरोंनो आंथालाय आहा रोंखाबाय दा आरो हिनजाव मानसिया एथ'ग्राब फरायब्लाबो जेबो खामानि गैखाया नों जेसेबांखि गिदिर फराया मानो बे ओंखाम संग्राया अरदाबाव थानो नांखागौ थौदो हायं आंखौ दोननानै फैदो बाल गथ'आ थांगारबायसो एफा गिदिर न'आव आं हारसिं थानांगौ जाहैबाय एफा गिदिर न'आव आं बोरै हारसिं थानांगौ जाखो आयु गिलु बालुनो जोमै अलंबारा बबेयाव दङनो खबर मोनदोंना मोनाखै ए देरहा नों फैबाय देरहा खोनासंलाय इसा लाहानाव दैजिखौ सोरांस्रिया दोननो थांदों दा न'आव रावबो गैया एथ'ग्राब गिदिर न'आव आं हारसिं थानो गियो खोनासंलाय देरहा आं जेराव थाङो नोंबो बेयावनो थांदे आंजों नङाब्ला नों आंजों थांफायाबा नों जेराव थाङो आंबो बेयावनो थांगोन मानो होनोब्ला सोरांस्रि फैसान्दि आं हारसिं गियो थानो नों जेराव थाङो आं बेयाव थांनांगौ आं थाङाब्ला आं जेराव थांनो बेयाव थांगोन थोद माबोरै जानांगौ बेलाय खोनासंना आं गियो जाम्बि जाम्बि बुंबाय थानो नाङालै दा सोरबाफोर गामिनि मानसिफ्रा फैबा मा साननांगौ गावनि हौवाबो गैया आंनि हिनजावाबो गैया सोरबाफोर नुसनफैबा मा साननांगौ थोद फैनाङालै र'लै गियो एफा गिदिर न'आव हारसिं थाफेराखै र'ना जेबो नङा माथो जानोखाय गिनायावलाय ओइ लासिं बासिं दा खालामदे आंखौ ए मा बुंनाय जाखो बेलाय आं जेराव थायो बेयाव थाङो थोद फैनाङालै लाजियो आं
नायना गियो होनबा माथो जानो मानसिफोर फैबालाय बुंगोन आरो गियोखायनो ज' थादों होननानै आं खिनोसो ओंखारदों खिहैनाया बेयावनो था नाङा नों खिनो थांब्लाबो लेट्रिन खाथियावनो थागोन मानसियालाय थावसो होलायलांसो ना जानाय नङालै बेजों मानसियालाय गरनामसो होनो नागिरदों नामा थाजालालै बेयाव खारनांसिगोन नायलाय मासे गाज्रि बे बारखौ गारनानैसो थांबावबाय आरो हाबाब एथ' गिदिर न'आव बोरै हारसिं थानांगौ जाखो एथ' गिदिर न'आव बोरै थानांगौ जाखो आयु गोजौआवनो गाखोलानो गिनायसो मोनबाय आं बाल गथ'आबो गारनानै थांबाय आंखौ बिमाखौ अनो रोङा सोरखौबासो अनहैदों दैजिखौ लानानै फैगोन होनदोंमोन ना आइया माथो दाबो सफैया बिनानाव दैजियासो आंखौ मदद होफैसिगोन नाथाय रोना मा सिग्राब गाज्रि बियो माथो हनै सफैबाय नोंसोरखौनो नेनानै दङमोन आं औ आब' सफैबाय नों माबोरै दं आब' मोजां नाथाय नोंसोरखौ नुनानै नोंसोरखौ लोगो मोननानै आरोबाव बांसिन मोजां जाबाय इसा आंथ' नोंजों थाफानो हानाय नंला फिसा न'आवबो खामानि दङ बेनिखायनो नैबे बिनानाव दैजिखौनो होफैबाय नोंसोर मिलायनानै थाबानो जाबाय जागोन दे आयै दैजि नोंनि गुमै रोना नायलाय बेबायदि अबस्थायाव आंखौ नागारनानै बबेयाव दंहैयो बियो आंखौ जोथोनखौनो लाया आगै नोंनि गुमैया दैजि आंनि देहा हामसान्दि नोंनो आंजों थानांसिगोन दे आगै औ आब' आइया फैनो होआखैमोन अब्लाबो नोंखौ अननानै फैबाय आङो आब' नोंनो नांगौखिनि खामानि मदद आं होगोन दे बिदिब्ला नोंसोर थादो आं थांनोसै जागोन दे आयं नों थांदो आरो मालाबाफोर बाबाया नोंनियाव फन हरोब्ला आंखौ बुंब्लानो जाबाय आब' इसालाहानाव दंफैयो होननानै आरो आइनोबो खोन्थाहैबानो जाबाय रागा दाजों बियो थिगैनो दङ होननानै बुङै दे थादो आब' नों ओंखाम जाबायना जायाखै जाबाय ओमफ्राय नोंलाय जाबोदोंना जाबोआखै गैया आं जाबोनो मोनासै अह नों जाबोनो मोनासै ना दे नोंनि गुमैयाबो गैखाया नोंनि गुमैनि फाखौनो थां जाहैदो थां दे बिदिब्लालाय आं जाहैनोसै ओंखामबो उखैसो गारबाय नाथाय आब' गुमैनि बाहाखौ आं जानानै दा गुमैया नागिरफैयोब्ला नागिरफैबाबो नागिरफैबाय हिन्जावखौ अननो रोङै मानसिफोरनोलाय मानो ओंखाम नांगौ थां जाहैदो थां दे होमबालाय गुमैयालाय माथो सानसे समाव गोसो सोलायबाय नोंनि आब' इसाखौ मोनफिनोब्ला जोबोर अनसिगोन होननानै गोबां खोथा बुंनायमोन माथो बियो आंनि सिगाङाव दा आंनि आब' इसाखौ मोनबोफिनखांनायनि उनावसो आरोबाव बेबायदि आखु खिन्थिबावबाय नामा बियो माबायदि मानसि जेब्ला हिन्जावा खाथियाव गैया अब्लाल'सो गोदै आरो जेब्ला हिन्जावा खाथियाव थायो माथो हिन्जावखौ नांसुवानो आरो दाथ' बेसेरा आब' इसानो गुमैनि गोनांथि गुमैया जुदि आब'खौ खबरखौनो लायाब्ला आयु एसेबां खस्थ' बेसेबां दुखुनि बाथ्रा गुमैयालाय मानोथो बेबायदि जाखो गावनो उदैयाव फिसा दोननानै दा गावनि फिसाखौनो गावनो नाया आयु माथो आंना बिबोनां सनाया हाब मालाबानो दंफैखोमायो हाब गुमैरोन बहा थाङामोन हाब बिबोनां सना नोंखौ दंफैयो होनना मिथिबा थांथारानोमोन आङो बाहेराव मालाथो फैखो नोंलाय आयु माला सफैया नोंलाय मा बुंनाय जाखोहाय बेलाय गुमै मालानिफ्राय नोंलाय आंखौ बिबोनां सना बुंग्रा जाखो आयु बेबायदि खोथा दाबुं हाबाब आब' इसाया खोनाफैबा दुखु मोनथारगोन जाम्बिसो नोंबो बिब'खौनो गियो बिगुमैजों बिबोनांजों माथो धेमालि खालामनायनो मोनखायो अब्लाबो गुमै बिबोनां नालाय बिबोनांल' बुं बेयाव सनाखौ बुंदेरनो नाङा आरो गुमै नोंथ' सानसे समाव जोबोर गोदै बुंनानै आंनि आब' इसाखौ आंनियाव नोङो बिहैफिनदोंमोन आरो दाथ' माथो नोङो आब' इसाखौ अनानोनो आब' इसाया बेबायदि अबस्थायाव नोंखौ सेराव मोननो लुबैयो नों मानो आब' इसाखौ नागारनानै बबेयाव थांदों आब' इसाया नोंखौ दरखङाव जिरायनानै नेनानै दङ थां गुमै आब' इसानि सेराव खालि आब' इसा थागोन आरो मालाय बियो हा बिबोनां सना नोंलाय बेसे गोबाव जाखो फैनाया जाबाय एसे गोबावानो आरे बिबोनां सना फैना थाफैबानो जायोना जोंहानाव आच्छा दाथ' फैबाय दे नाथाय नोङो थांनो मोना रे जोंहानाव थाबाय थादो नोङो गुमै नों आंखौ बिबोनां होननानै गाबज्रिबासो आं नोंजों रायलायगोन बिबोनां सना होननानै गाबज्रिबा आं नोंजों माब्लाबाबो रायलायनाय नङा साला हिन्जावखौ उदैयाव फिसा दोननानै नोङो आब'खौ अननो रोङाखै आंजोंसो नों लाइन मारिबाय थादों सना होननानै थां आब' इसानि सेराव बेलाय आंनि हिन्जावखा सान हराव बेखौ लोगो मोनखायो नोंखौ दिनैसो लोगो मोनदों नालाय बेनिखायनो एदावदों गुमै नोंलाय
नोंलाय माथो आब' इसाखौ अनथाराखैनो मानोथो अनाखै नोंलाय गुमै आंनि आब' इसाखौ बेबायदि आलाय सिलाय दाखालाम फिसा मोननो रोङै सानब्रेबा हिनजावानोसो मालायनि फिसाखौ उदैयाव सोना लाबोनानै आंखौसो बे बरनाम होदों र' नोंखौ बेथि सोरनि फिसाखौ लानानै नों दिनै आंखौ बरनाम होदों र' नोंखौ